mandayam sayo tini manday ardi block o deputation laikya polo phai manjaka west zonal ni chairman Tony Debolma soho Ojit Debolma tai working president Jiten Debolma YPF ni tai Tipra Mothane working president soho tai MLA rok manjak phaikya o deputation manjaka sai khanarka MLA गोबां no oro जों जाला tongo lama tui tai hospital logo doctor ko rin bagi deputation laikya aboni tei गोबां ma gosika hanai sai khanarka 15 din bisingo no oborok no success ngai ni sai bu khanarka bukoro khana belekena hambai chini media partner no chini watui satungo phano jono logriman bagai जों tini mandai adi block eba mandai ni je block office of high deputation doka o deputation जों दुइटा स्पेशली protest rally kaisa chini deputation kaisa जों खलाइका protest rally engai chini kok borok no je roman horobo जों सान tongmani roman script je सान tongmani amo dati khlainang tu te kaisa जों deputation romani ke chini amchaini je bial जों जानलुगै तंमानि दैनि हयते कारेन्ट हयते माने स्कुल जे चिनि प्राइमारि स्कुल रक सनाम जायगे पद्र पद जों तंमोन आमनो जों जाननो जों सालायखा ताइ चिनि मानदाय स्पेशली कायसा पीएचसी दङ एबा हस्पिटाल दङ अ हस्पिटाल चिनि एमएलए साहेब दङ चिनि एमएलए साहेब अब अनेक बार चिठि सैखा जों निजि पार्टी हयते सैखा फिया जों ताबो फानो डक्टर माया डक्टर खरकसान अर ओपीडी बो चांना नांगो फुं दिपर सारि हर साल पुरा बसाइजों खलायै खायसिनि खलाय बो लुमुइसे खलाय तंगो सरजिबिन साक्से हामयां दंसि आमरनो जों जालंनो जों कातिरना बागै सानान बागै जों फाइलायखा ताइ चिनि लगी तिनि हाबका चिनि मान्दे ब्लक प्रेसिडेन्ट बरमना सुबुत देबरमा वर्किंग प्रेसिडेन्ट चिनि बरमना असिम देबरमा YTF नि वर्किंग प्रेसिडेन्ट जितेन देबरमा अमाहायके चिनि TWF नि ब्लक प्रेसिडेन्ट जों अमृता देबरमा ताइ चिनि डिस्ट्रिक्ट प्रेसिडेन्ट जों चिनि बाइनुपुर बरक जतन जों हाबलायखा जों को सालायथिनि जों 15 दिन अल्टिमेट जरारका 15 दिन बिसिङो जों चिनि जे जों सामानि चिनि जेवरा 14टा पॉइंट जों तिखलाय सामानि आमा जों नंनरनाय अफ पेपर नाय जों 14टा पेपर 14टा पॉइंट नाव जों को सालायखा ताइ कैसे जों सालायखा जगो जे गुनि BSC नि एबा ब्लक नि चेयरमैन वाइस चेयरमैन जे 10 इयर तंमोन बं जे जरा तंमोनि जरा पाइमान सने बालुकजा खायफानो बरंनो ताबो अरा आसुगै बरंनि जानिजा निमते बंनि इच्छा मते बरक अर चिनि बरंनो डिप्राइभ खाय दङ जत बरंनि बागै नायनानै जे चंगै रहमानि बरंनो हे बरं नाया जानिजा खागै नायमानि आमनो जों सालायखा बं 10 इयर पाइजाक बं जरा पाइफान बरक अरा आसुगै सामखाय दङ आमनो जों बिदि साहेबनो सायखानारका आमो दाक्ति रसनांथुन जेसक जरतै चिनि बिसि इलेक्शन यासा बिसि इलेक्शन नि यागुलो बेसि चेयरमैन साबंनाय यामु उलिको बिसि इलेक्शन यासा अर ब्लक चेयरमैन एबा वाइस चेयरमैन तंमांलांनि जों कक सालायखा आमो उन्नाय हिनि चिनि बिदि साहेब जरारका जोंनो साका जों ताइसि बन आलिबे जरारपिको 15 दिन बिसिङो जुदि जों चिनि जे 14टा पॉइंट न जों जुदि जरानि मते जों मायाखाय आमो तेब कतर जों आन्दोलन थानाय जों सबा थानाय चिन तिब्रासान बागै जों जे पारिसक जों सबा खालायनाय हायने बागै जे चिन मिडिया पार्टनार संनो जदन तिसा हामया फरायन ककर मथाका हामबाय जों तिब्रासाराव जेकुनु आन्दोलन खायाखाय साक्सेस बंगिया आन्दोलन मा खालायनाय तान हिमालय जों नुखा 2018 BJP IPFT गभर्नमेंट खलायब्रो आप्रो बरक सिलेक्टेड खलायगा इलेक्टेड दिया सिलेक्टेड खलायनाय ब्लक नि चेयरमैन चंगलायगा किन्तु ताबुक तो 23 सपायगा अब मियात पाइथांगा ताबुक चिनि डिमान्ड हंगाय इलेक्टेड ननि नांनाय सिलेक्टेड बाया ओ सिलेक्टेड नरै ताबुक इलेक्टेड बेंनानै नांनाय दति विलेज कमिटी निर्वाचन मा खायनाय विलेज कमिटी निर्वाचन खायना हिमांग अब तिनिया खाना हिमांग अब विलेज कमिटी निर्वाचन इंगि दं अति 70 विलेज कमिटी निर्वाचन मा खायनाय विलेज कमिटी निर्वाचन परे नों अरवा ब्लक नि चेयरमैन मा चंनाय तार परे से सामु मा खायनाय किन्तु विलेज ताबुक चेयरमैन करि फानो सामुं खायनानै थांतानि अरवनि आनि हिनि सामुंता खलायजाथुन सामुं काहामका खलायजाथुन पब्लिक नि जे डिमान्ड
যে अरो चिनि जनगणनि जे डेभलपनि बागै सामों खालायजाथुन जों अरो नुखा ताबुक चिनि अरो बृद्ध बाता विकलांग बाता और वो निनी और वो विधवा बाता अबर बेलायखाय अब तमनेनि अब निनि आनि खागजा खायंगै तंखा जारा माना उपयुक्त बरक मानियांगै तंखा तै पाब्लिक नि डिमान्ड दङ और वतेबो रेगा जे रेगा बीजेपी जखन गभर्नमेन्ट 2018 गभर्नमेन्ट फाइनान्स प्रोजेक्ट कग्रिमानि 340 टाका मजुरी बारिनानै हिनि साजे सामानि आबर बारिनानै उंथं आबो पाब्लिक नि डिमान्ड रेगानि जे बेतन मा बारि रिनाय ताई 100 दिन सामुं मा खलायरिनाय किन्तु 100 दिन 200 दिन सामुं मा खलायरिनाय किन्तु और 100 दिन सामुं खलायरिनाय हिनपानो दिनै 100 दिन सामुं मा खलाया जारा रेगा खलायनाय र एवं बेतन बारिनाय हिमानि अ बेतन बारि जागिया जदि और 200 दिन सामुं खलायरि खांगाय जदि और रेगानि बेतन जदि और 340 टाका खाय बारि रिखांगाय जारा रेगा श्रमिक र बरगो माइ बुतै नंद्रब ओंखामन आबनि बागैनो पाब्लिक र जनगण र आब डिमान्ड खलायो तेबो और सानानि थांगांगाय पाब्लिक नि डिमान्ड तेबो तंग तै कारेन्ट लामा तैनि कक सानानि थांगांगाय DWS न जों अब मानदायो नरक नुखना मीडियानि माध्यमे मानो नुखना एबं नरक मीडियाबो दङ आफ्रो गला तैनाय आन्दोलन खालायमानि किन्तु अब लामावसो गला तै आन्दोलन खालायको किन्तु अब जदि DWS नि दप्तर थांगैनाय बिनो अफिसाव थाङै तै गला तलांगैनाय बुरिरक आन्दोलन खालायप्रो तामंनाय आं सानानि मुजुङो DWS नों अरवो साजाक दङ जल जीवन मिशन अब नों खानबला ना आरो जदि अमहायके जदि साजाक दंखांकाय नगो तै दावै रिनाय टेप बाय तै रिनाय नगो तैया टेप बाय तै माया नगो तै माया इंगाय टेबो दङ स्कुल रगबो तै रिजाक नाय तै मान मारिनाय DWS किन्तु ता बुको स्कुलबो तै करे आं विजिट खायप्रुन नायमानि तै पारा तो तै थुनसि दं रदि नगो तो सालि आं पारानि कङ सासिनाय पाराव तै करे स्कुल तै करे जत स्कुल न तैनि प्रब्लेम एवं जत पाराव न तैनि प्रब्लेम अंगि तंखा अ तैनि प्रब्लेम तांगै अंगि तं DWS नि आं तिनि नंनि डिक्लारिओ नंनि मीडियानि माध्यमे बुरिर गला तैनाय DWS सालसा दरना खायजाकनाय आं अबसे सानानि मुसुङ तेब सानानि मुसुङ लाम अबनि प्रब्लेम मान्दाय एलाकाव जे प्रब्लेम उंतंमानि जाहाते अब भिडियो जे ब्लगनि थ्रुते जे रां फायमानि अब सामखायनानि इंजाकथन आर ब्लगनि थ्रुते जे जागाव विलेज कमिटि रां रहाजाकमानि अब काहमका साम खायजाकनानि उंथन आनि जे MLA फान्ति रां फायमानि आंबो अब हाय काबार खलायनाय अमहायकाय जुदि काबार खलायके आंगांकाय तैतामो कारेन्टामो लामातामो कहाँ मंगै थांगामो लामा कहाँ मंखामो किन्तु जे विजिट खायनाय माने अमहाय जे प्रब्लेम एबे लामा एकदम हामिया तै मानिया ताम नक मानानि तंमानि मानिया अमर बेबागनि प्रब्लेम न नुकजाखा किन्तु अमहायके गुरि नायनो मकल बायथां नुगुइनो अ प्रब्लेम रक नुगुइनाय कक माति सानाय कक तिसाव तासिं चिनि तनि बाबु सागा जे हस्पिटल नि कक आव हस्पिटल तो खरकसा डॉक्टर बाहिंगा तेबो डॉक्टर नांनाय स्पेशलिस्ट डॉक्टर नांनाय मेडिसिन डॉक्टर नांनाय गायनो डॉक्टर नांनाय चाइल्ड डॉक्टर नांनाय आबनि बागिना आं चिठी सैका चिनि माननीय मुख्यमंत्री न चिठी रिमाने आबनि ताकफान उत्तर मायाखौ तामगा खरक जाबाय कुनु दिनो हस्पिटल कासे चालु गैमाया आबनि बागै दिनै नं मीडियानि माध्यमे तैसा आं रिक्वेस्ट खालायनाय जदि अब थां सगैदं माननीय मुख्यमंत्रीनि खुन्जु थां सगैदं अति सत्तर दति चिनि अ मान्दाय हस्पिटल दति डॉक्टर पाथकनानि उंथन ना हय ताम उंनो साइमिया पाब्लिक तो दरना तालारि पाइखा आसुबाय थागला जदि ताबो जदि दति एक्शन दरि खलायांगाय डॉक्टर हयांगांगाय चिनि पाब्लिक रो देबो अब कठोर आन्दोलन थांगानि बाध्य ताखलायतुन आबसे सानानि मुसुं बोसोराव दाबिने तै तिनि अब डेपुटेसन लायखाय बिदिन चौदह डिमान्ड तंगो अबनय तै लामा कारेन्ट अबर जक्न खबजक जाक जेटा CDPO नि जे बिरुद्ध बाधा बिदियो ताम आशा खाता आपसु जगत तिनि जग आं तो हाब्लिया तक परंनो हाबिका 15 दिन जों जे 14टा
जों डिमान्ड रुमानि आ चतुर्दिन बर खुनो खायनो चिनि बिदि साहेब कौ रखा ओंखाय चतुर्दिन बा 15 दिन बिसिं बर खलायाखाय चिनि जे गदाल सभा जों खलायफिनाय जों बनो सायखाबोखा याखै जों चिनि बिसि जे दंमानि मानदै आमचे जे 26 ला बिसि दंमानि ब्लक नि आन्दार जों 26 ला बिसिनो जों तालारनाय जों साम खायरिया इभेन जों ब्लक नबो तालारनाय बगै जों सायदंनाय 15 दिन बिसिङाव जोंनो जुदि प्रपोजाल गाहाम होयाखाय कक कथार होयाखाय